বমাগরা খাইতং ত্রিপুরা মদা খাইতংবো ও জায়গা হামজাগৈ বিজেপি ni কয়েকজনা লিডার অফ ত্রিপুরা রাং দেনানি হাবিকা ও সুগাঙ্গ মানিক বাজার হাবিবাইয়া গুলো ত্রিপুরা সরক পাপিলির বন বদিনার অংশকা তামনি বাগৈ ফাই নাই এমএলএ চিনি কনস্টিটুয়েন্সি ni বসে বড়গিয়া ও সোলা মান্দাই পুলিনপুরনি বড় রানী বাজারনি বড় জিরানিয়ানি বড় ওয়ান সবতঙ্গ ত্রিপুরা সবতঙ্গ বড় সিনগ রাং গইয়া থাং नों लासिया दा हिनो नों आसले बीजेपी पार्टी कत हंगांगाय बीजेपी पार्टी जत सिरिमान हंगांगाय तामनि तिनि टिप्रा सारंग खुंगा थांनाय रांगरिया ना तामनि टिप्रा सारंग पखर फालाना आंगा हाय बरनो सारामु संगो नों आसले बीजेपी पार्टी सारा कोन किशोरी माया बीजेपी पार्टी सर्वश्रेष्ठ पार्टी हंगांगाय तामनि टिप्रा मथने किरिजा गई नगर नगर थांनाय रांगरिया ना आं सोंनामु संगो बीजेपी खानि न टिप्रा सारंग आसक बुकाया नों जदि रांगरि तो हंगाय टिप्रा सार थांगै सोंनिया ताम नारा फाय सोंजाका रांगरिनानि फायो गोसोगाय नारगि केबो 1000 केबो 500 रेकर्डिं तो नानि मोबाइल ता बाहायनो ग्रुं ग्रुं डिलीट खाया अब इलेक्शन परे हंगाय सामुं नांनाय रांगरिनानि फायो छौ हंगाय चिनि विकास मंत्री आबो खनाय थांगा जे हास्तेफा प्रसन्नजि हिंजांना बे विकास मंत्री थांगा थांमाने यागलो साबो गारिना आको खनै टिप्रा सारो कक संमासे लाथि रिजाखा चपर रिजाखा थापरा रिजाखा खाखलाब दुखुमाका यासि कय थांगा आमोदे मंत्री आमोदे एक्स मिनिस्टार्स आमोदे प्रशासन चालनाय खुद पुलिस नि बेस्तांगो पाब्लिक नो दबो बद मंत्री नाय बद ट्राइबल वेलफेयर नाय बद सारा टिप्रा राज्य चालनाय नरक जवाब मारनो हाय ताखौ जवाब मारि नाय आम हाय पररनो जों नायो जनगण सेवा खायनाय बर नायो जनगण बुनाय आमहायका बाहायकेनाय आमनि बगै पाल्टा जवाब जेफोर पापलेर लाथा बान देखा आफरो गानकन विकास मन्त्रीनि गाडी सह स्कट सह स्टारिमानि खासिरिया हाजि स्टारिमानि खासिरिया आबोखा पापलिनि रिएक्शन पापलिन जेफोर रिएक्शन दङ तो बुकुरबो दङला मुसु बुकुरबो दङला जतने सेसिं थानाय हाजि जतने सेसिंगो आमन बगै होसुंनि जे जाराचिनि बीजेपी खाइतले टिप्रा सारो बुसुंनि नरक जे समय मर्तंगा हेमंत बिनि निजि सय जागा बारानि तमनि फरेस्ट रिजार्भ हिनाय जेफोरो गारिबो दाजखा जिपसि गारिबो अजरबो टिप्रा सारो सेति खालायनारो हाजि चिन मुंगै कागज पत्र करै चिन मुंगै लैंड रा चिन जे सानै तमनि नरक बरमनि बागैनो ओ फाइट बुबागारनि फाइटिया ओ फाइट दियम फैसानि फाइटिया ओ फाइट दा समजिनि फाइटिया ओ फाइट चिनि टिप्रा सा बीजेपी फन खाजे पार्टी खायापन तो निजसपन खाजे ओ फाइट टिप्रा सान बगे हाजे ताकोजम आमनि बगे के बता किरि जे बीजेपी जदि रांगना पाइमा थांगाय चिन बुबागारना हाबजनाय टिप्रा सारक माया गना खाजे बीजेपी नि यागो रां तंखाय टिप्रा सारक यागो माया तंगो ओ माया नो सुपार तरेगो चिनि दियम थाय सानो बुदि होय गपलाय खायमानाय जे गपलाय खायमानाय जे बगे ता किरि मानिक बाजार हयते शुरू खायै सावन नगर हयते शुरू खाय रामकृष्णपुर दैसिंद्रा महारानीपुर जतन भरत तुइतर माय हाजि जतन भरत तुइतर माय बीजेपी ने जे पार्टी रो खावो बीजेपी ने जे लीडर रो खावो तावाना दे मोचिन हानि व्यापार मोचिन शिक्षितनि व्यापार मोचिन एडिसिनि व्यापार आं बीजेपी फनो टिप्रा मथो बुदिना हिनि बीजेपी नि कर्मकर्ता सदा चिनि बाक्सा टिप्रा मथ लीडर पाइना बीजेपी मिलिनाय कक सालाजा तावाना दे ताखोज महानो जदि बुकुं कलर यागो याफरगाय बीजेपी नि यागो याफरगाय चिन बरबो कमय थाजनाय बीजेपी खायना बद्रुक सिजाय थाका कयेक दिन परे खाय जुवार बाता कामा हाय बदिखे टिप्रा मथ फाय बीजेपी याका थांनाय बेनि ताखोज आं तिनोर सालांग 41 माइल बमा हायके चिनि दियम थाय 4-5 साइमाने खाजि ब बामजांना खासियानाय एसडीएम नि सिमी 18 मोरा जरा 18 मोरा सिमी मोरा सारा जरा जों बमा बाबै फेखाने खाजि बाबै 5 मान परे आसे कक सावयो आने कक साका नराव रेडी